खुलुमबाय गोदान मोनसे भिडिअ बयखौबो दिनैनि भिडिअ जाबाय नोंथांनि इउट्यूब चेनेल सब्सक्राइबार काउंट हाइक माबोरै खालामनाय जायो बिनि सायाव सावरायगोन। अन्नानै बयखौबो गोरबोजों खावलायो चेनेलखौ सब्सक्राइब खालामनायाव जेबो थाङा आरो नोंथांनि जेबो खहा गैया। फैदो बिदिब्ला भिडिअखौ जों जागायदिनि। गिबियाव नोंथाङा क्रोम ब्राउजार नङाबा जायखिजाया मोनसे ब्राउजारखौ ओपन खालामदो। बिनि उनाव नोंथांनि इउट्यूब चेनेल लगइन खालामदो। नोंथांनि इउट्यूबनि आईडीजों लगइन खालामदो। बिनि उनाव नोंथाङा गाहायथाराव सेटिंआव क्लिक खालामना हो। बिनि उनावहाय नोंथाङा नुनो मोनगोन माखासे माने अपशन। बिनिनो थार्ड अपशन आपल'ड डिफल्ट बेयाव क्लिक खालामनानै होनांगोन। ओरैनो अनेक माबा माबि अपशन नायदोंमोन आङो, नोंथांमोना जि खोन्थादों बेखौल' माव, बेलेगखौ मावनो नाङा। आपल'ड डिफल्टआव क्लिक खालामनांगोन। बिनि उनावहाय मा खालामनांगौ बेखौबो खोन्थागोन। आं बेफोरखौ ओरैनो टेस्टिं नायदोंमोन। आपल'ड डिफल्टआव क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन एडभान्स सेटिंआव। एडभान्स सेटिंखौ क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना ओरैहाय गाहायाव स्क्रल डाउन खालामनानै एसे नायनांगोन। नायनानै बै केटेगरि इन्टारटेनमेन्ट लिरनाय दंना, बे केटेगरियाव क्लिक खालामना होनांगोन। मानोना आङो माखासे माने माबा माबि टेस्टिं नायदोंमोन मा मा दं होननानै, बेखायनो खनसेयाव क्लिक खालामना होआखै आङो। खननै खनथाम क्लिक खालामखांनायनि उनावसो दिन्थिदों। दा गोनो गोथो खालामाजासे डिफल्ट आपल'ड डिफल्टआव क्लिक खालामखांनानै एडभान्स सेटिंआव क्लिक खालामदो। बिनि उनाव केटेगरियाव क्लिक खालामनांगोन। बे केटेगरियाव क्लिक खालामनायनि उनाव नोंथाङा बेयाव माखासे केटेगरि नुनो मोनगोन। बेफोरनि मादाव नोंथांनि कन्टेन्टआ मायाव गोग्लैगोन बे हिसाबै नोंथाङा बे केटेगरिखौ सुइस खालामनांगोन। माखासे दङ एन्टारटेनमेन्ट, निउस एन्ड पलिटिक्स बायदि बायदि, बिदिनो गेमिं दं, माबा माबि कमेडि दं, ट्रेभेल एन्ड माबा माबि। बिदिनो आं दा नायबाय आंनिया इडुकेसनखौ क्लिक खालामनानै होनाय जाबाय। आंना इडुकेसन लाइनाव गोलैयो नालाय इडुकेसन होना होबाय। बिनि उनाव सेभआव क्लिक खालामना होनांगोन, अब्लानो नोंथांनि केटेगरिया चेन्ज जागोन। दाना सेभ जाबाय केटेगरिया। बिनि उनावहाय दा दं जोंनिया साबस्क्राइबार हाइक खालामनायमोन। साबस्क्राइबार हाइक खालामनायाबो एखे सेम रोखोमनि सेटिंआव क्लिक खालामनांगोन। बिनि उनावहाय एडभान्स सेटिंनि उनाव नोंथाङा गाहायाव बोख्लायनानै नायनांगोन, स्क्रल डाउन। बेयाव नुनो मोनगोन नोंथाङा साबस्क्राइबार काउन्ट, बेनि बक्सखौ टिक खालामना होनांगोन, माने गैया खालामनांगोन। राइट सिन जाना दंमोन बेखौ खालि खालामना होनांगोन। बिनि उनावहाय नोंथाङा बेखौ खालि खालामखांनायनि उनावहाय नोंथाङा सेभ खालामनानै होनांगोन। सेभ खालामबानो नोंथांनि साबस्क्राइबार काउन्ट, जे नोंथांनि साबस्क्राइबारखौ नुयोमोन बेसेबां जाखो बेयो नुनाय नंलिया, माने हाइड जानानै थासिगोन। माखासे माने इउटुबारफोरा सोरबा बायदिया माखासे खोथा लानानै साबस्क्राइबारखौ खोमाना दोननो नुजानो बायो। बेनिखायनो बै बिथांमोना बे भिडिअखौ नायनानै नोंथांनि इउटुब साबस्क्राइबारखौ नुयि खालामनानै लानो हागोन, हाइड खालामनानै लानो हागोन। बेखिनियानो, गोजोन्थों।